खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ नगाव जिल्लानि माहारियारि राजा लामानि सेराव थानाय बिन्दास धाबायाव देहा फालांगि खालामग्रा साथाम हिनजावसा आरो साब्रै हौवासा लाइमोनफोरखौ हमनायजों लोगोसे गंसे साखा खब्रै गारि हमनो हादों पुलिस बिफाना। ट्राइबेल बेल एन्ड ब्लग हायाव एबिएमसुआ साइट फर एबिएमसु लिरनाय भिडिअआ समाजारि बिजोङाव गोबां गोसारगासिनो दङ। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय क'क्राझार बागिसा मागुरमारि रड गौरां ब्रिजनि साखाथियाव एबिएमसुआ साइट फर एबिएमसु बर्ड लिरनाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझारनि सान्दामारियाव रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि 53थि जोनोम सान आरो पार्क लुनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाना माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्ग बिथाङा फरायलांनाय बिजनी आरो तामुलपुरनि फरायसालिखौ जौगाखांहोनो बिटिसि सोरखारा अनसुंथाइ होगोन होनना फोरमायथिदों। लोगोसे जुबिन गार्गनि मुङाव थै दान होनो मोननानै गोजोननाय फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे गसाइगावआव गेदेमा श्रीमन्त शंकरदेव बिथांनि गोसोखांथि भवन लुगोन होनना फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिनि गाहाय खुंगिरि अर्थात बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आं हामबाय होननांगोन। बिथाङा बे मेहेरगोनां हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय आरो जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बिथांनि अननाय आरो सानखांथिजों बानायनाय बे गिदिर प्रग्राम बेखौ जोङो वेलकाम खालामनांगोन आरो साबायखर बावगोन। आरो बिथांनि जोनोम सानावनो बिथांनि मोनसे गिदिर गोसोखांथि पार्क जितु बानायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांखि लाबाय बेखौ जों गोसो गोरबोजों बिटिसि रायजोआ निस्सय बरायगोन। बेनि थाखाय आं हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावगोन। दा आंनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों मानगोनां देंखोगिरि रुंसारि जुबिनदा बिथाङा जोंनिफ्राय गोजान जानगाराव थाबाय। दा बिथांखौनो लानानै आंबो मोनसे मेथाइ सुजुदों। बे मेथाइखौ आङो मिउजिक भिडिअ महरै दिहुननाय जागोन। बे मेथाइखौ आं गिबि खेब दिनैनि बे मेहेरगोनां प्रग्रामाव आं खननाय जागोन। मेथाइआ ओरैबायदि जागोन, आं एसे खनना होनोसै नामा? তুমি অসম এখন উজ্জ্বল তৰা, তুমি অসম এখন उज्जवल तरा। बे मेथाइखौ आङो गावनो सुजुदों, गावनो लिरदों आरो गावनो खनदों। नोंथांमोना दसे उनाव बिनि फुल मेथाइखौ खोनागोन आरो बियो साननैसोनि उनाव मिउजिक भिडिअ महरै नोंथांनि गेजेराव नुजाफैगोन। माखासे मानसिफोरा दखल खालामनानै बागान खालामनाय सोरखारि हानि रबार बिफांखौ दाननानैसो जुबिन गार्ग बिथांनि पार्कखौ गायसननाय जादों होनना बुंनायनि सायाव प्रहलाद ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बुंगोन दा बेवहायथ' माने मोनसे जोंनि नेचारेल प्लेन बेथ' गैया। बे राबार बिफांखौ गायनाय जादोंमोन माखासे मानसिफ्रा। दा बे बिफांखौ दिनै दानफायनानै जुबिन गार्गनि पार्क खालामदों। बेहाय मिनिं दङ। जों राबार बिफाङा जाबाय मोनसे कमार्शियेल प्लेन। दा बे राबार बिफाङा बबेबा समाव माने वेदारखौ पलिउसनबो खालामो, जों मिथिगौ बेखौ। दा बेवहाय माखासे मानसिफ्रा बे हाखौ माने दखल खालामनानै राबार गायदोंमोन। बे हाया पियरलि सरकारि हा। दा बेखौ बैसोर मानसिनिफ्राय लाफिननानै बे हाखौ दिनै माने मानो बेक्तिगत मानसिनो होनो, दा सरकारि हा हिसाबै थाथों आरो सासे जुबिन गार्ग बादि सासे मानसिनि आदर्श नीतिखौ फोथांनांगौनि थागिदायावसो बे दिनै राबार फार्मखौ दानफायनानै बेवहाय माने जुबिन गार्गनि पार्क खालामनाय जादों आरो बेयाव बिफां गायफिननाय जागोन। आरो जुबिन गार्गआ जे बिफांखौ गायनो मोजां मोनो, अलरेडि दहाय फुङाव जोङो बेवहाय खमसे खम 500थासो बिफां गायखांबाय। आरो बे पार्कआव गोबांथार माने भेराइटि रोखोमनि बिफां लाइफां गायबावनाय जागोन, बिबार बागान खालामनाय जागोन, गथ'फोर गेलेग्रा अपेन जिम बायदिसिना बेबस्थाखौ दिनै खालामनाय जागोन आरो।
दा बेवहाय गुबुन माने राजनितिक दोलोफ्रा बायदिसिना बुंनो हागौ सोरबा बेक्तिया सोरबा बुंनो हागौ सोरबा माने बेक्तिगत संगठनफ्रा माबा बुंलाबायनो हागौ बेनि खोथा गैया जोङो सरकारिनि आखायाव लाबोदों बेवहाय खुनु बेक्तिगतनि थाखाय हा दखल खालामनानै बिफां गायनाय माबा हर्टिकालचार खालामनाय बेवहाय माने दोनबाय थानांगौनि बाथ्रा गैया सरकारा सरकारनि हाखौ लाफिननो बे स्पष्ट खोथा बे माने बेक्तिगत मानसिनि दखलनिफ्राय जों बेखौ लाफिनदों बे मोनसे गिदिर खोथा सरकारनि मोनसे स्टेप बिराद गिदिर स्टेप बे जाहाथे सरकारनि हाखौ थाफिननांगौ आरो बेबायदि हा दंब्ला जोङो बेखौ लाबोफिनगोन सरकारनि हायाव सरकारनि बेनिफिटआव बाहायगोन पाब्लिकनि बेनिफिटआव बाहायगोन सासे सानस्रि मानसिनि नङा दा बेवहाय दाना राजनिति खालामनाय सोरबाया माने राजनितिक मुलाम्फानि थाखाय बेबहार खालामनो नागिरनाय बे बारा थिग जानाय नङा आरो माला माने जायगानि दंफां लकेल दंफां नङा आरोखि राबार बागानसिम कमार्शियेल प्लेन साथाम साब्रै मानसियानो रबार माने खेथि खालामनानै माने धोन आरजिबाय थादोंमोन दा बेखौ सरकारा नांगौ सरकार लाफिनदों बेहाय जेबो बुंनांगौ गैया आरो जे बिफाङा जोंनि माने अक्सिजेन प्रडाक्ट खालामो जोंनि माने पलिउसनखौ कन्ट्रल खालामो इक'सिस्टेमखौ प्रेजार्भ खालामो बेबादि बिफांखौ जों गायफिनगोन बेवहाय अलरेडि फुङावनो दहाय बुंखाबाय बेहाय माने 500था बिफां गायनाय जाबाय आरो गोबांथार बिफां गायबावगोन दा बे डेभेलपमेन्ट खालामनाय जागोन बे पार्कखौ दा बेनि थाखाय मोनसे एक्सट्रा बाजेट हरनाय जागोन बिटिसि काउन्सिलाव दा बेबादिसो डेभेलप खालामगोन आरो जोङो इक'सिस्टेमखौबो जोङो माने रैखाथि होनो थाखाय बे बेबस्थाफ्रा गासिबो जोंनाव दंजोबो गिबियावनो मानव गेदेर जुबिन गार्ग बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों दिनै बिटिसि खुंथायनि बानजायनायाव दिनै 53थि बिथांनि जोनोम सान फालिनाय दिनै बेखौ खालामनाय जादों बिथांनि गोसोखांथियाव दिनै बेहाय आइटि पार्कबो खाथियाव मोनसे पार्कबो खालामनाय जासिगोन जाहोना बेनो जुबिन गार्गआ सासे माने आदर्श गोनां बेक्तिमोन बेहा माने जाति धर्म खुनु खोथा गैया दिनै बिभिन्न जातिनि दिनै बिथाङा मेथाइ खनलांदों बर'आवबो गोबांथार मेथाइ खनलांदों खाम जथा रिंखांबाय बर'नि गामियाव फिर बिरलांबाय नोंनि फास्राया बेबादि गोबां मेथाइ दं दा बेहाय साना हाब्बाय रजे दा बिदि गोबांथार मेथाइखौ दिनै बिथाङा जोंनि बर' हारिनि मेथाइखौ खननानै दिनै देंखो मुलुगाव मोनसे जायगा आवग्रिनो हादों आरो बयनिबो गोसोखौ जै खालामनो हादों आरो बिथाङा जेनाखि गावनि जे माने केरियार जे बिथाङा जोंनि बड'लेण्ड हालामाव खालामदों होननानै बिथाङा गावनि मोनसे हादगादखाराव बुंदों बिजनियाव थाफैदोंमोन बेयाव क्लासिकेल सोलोंदों तामुलपुरावबो थादोंमोन बेवहाय बिथाङा मेथाइ खननो सोलोंदों हयथ' निस्सय बिथाङा बे मेथाइखौ बे बिजनियाव थानाय समाव तामुलपुराव थानाय समावनो निस्सय बे बर' बिमानि गारांजों मेथाइ खननो बेहा लुबैनाय दंमोन आरो बेखौ बिथाङा साक्सेस खालामदों दा बिथाङा बर' हारिनि जे कालचार बर' हारिनि जे देंखो दा बेवहाय मोनसे गिदिरथार भान्डारि होलांदों बिनि थाखाय बर' हारिया बेखौ बावनाय नङा आरो बिनि थाखायनो दिनै बिथांनि मुङावबो मोनसे मेम'रियेल पार्क बेखौ बानायनाय जादों जाहाथे अराय सम जों गोसोखांनो हायो आरो जुबिन गार्ग बायदि सासे आदर्श बेक्ति दिनै बुहुमाव नागिरनानै मोननो थाङा दिनै जायखौ नुबाय थादों ससियेल मिडियायाव सारा बिश्वआवनो बे नाम्बार 4आव गोलैनानै दं दिनै माइकेल जेक्सनमोन आरो गोबांथार बिदि दैदेनगिरि दा बिथांमोना जेबादि माने भारतबर्षआव बा पृथिबियावनो मोनसे जायगा आवग्रिनो हादों थिग बेबादिनो जुबिन गार्गआबो सारा बिश्वआव मोनसे गावखौ माने गायसनलांनो हाबाय दिनै बेबादिनो बिथांनि जे आदर्श नीति जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो बिश्वबासिया जाहाथे बिथांनि आदर्श नीतिखौ जोंनि इयुथ जेनेरेशना यां जेनेरेशना जाहाथे फल' खालामलांनो हायो दा बेनि थाखायनो बे माखासे प्रग्राम बेखौ खालामनाय जादों दा बेवहाय बिटिसि अथ'रिटिनिफ्रायनो फुलि फाइनान्सियेल सापर्ट बेखौ खालामनाय जादों आरो बेवहाय दिनै 25,000 जन मानसिया मोनसे गारांजोंनो जुबिन गार्ग बिथांनि रोजाबनाय मायाबिनी बेखौ बर' रावाव दानस्लायनानै बर' रावजोंनो गारांखौ होनाय जागोन दा बेवहाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लेंहरदों जों 25,000 लेंहरदों बाट बेहाय माने 25,000नि बारा 50,000 मानसिया दिनै गेदारिं जानाय जों दा बेखौ नुगासिनो दं दा बेनिफ्राय बुजिनो मोनो जोंनि आदर्श नीतिखौ जोङो यां जेनेरेशना सोलोंनांगौ जोङो गावजों गाव अनलायनाय बिभिन्न जाति जनगोष्ठीजों अनलायनाय बे दौलेंखौ जाहाथे जोङो गोरा खालामनो हायो बेनि थाखाय मोनसे मेसेज जाहाथे समाजाव थांनो हायो आरो बिथांनि आदर्श नीतिखौ लानानै जोंनि बिटिसिनि इयुथ्सफ्रा जाहाथे खामानि मावलांनो हायो आं बेखौ दिनै यां जेनेरेशनखौ खावलायो